Welcome back to my YouTube channel. भाई खूब बरायना थाबाय सबको स्वागत है मेरा चैनल पर और दायो आङो नै थालिर बारियाव गिदिंबायदों लोगोफोर साइदुंआबो एसे गोब्राबथार दिनैहाय धूप भी है आज धूप भी निकल रहा है तो थोड़ा गर्म लग रहा है तो ये जो क्या बोलते हैं केला बागान में आया मैं थालिर बारियाव फैदों आरो बेहा बार जाफैदों एसे मानो होनोबा बिदियाव थान्दा थायो मोजां मोनो गुसुनो मोनो बेखायनो एसे दा दुब्लि बारियाव गिदिंफैदों आङो बेहा नै जोङो गायदोंमोन मा होनोलाय बेखौहाय जुखाम होनो बेखौ गायदों बेखौ नायनो फैदों आङो माबोरै जाखो माबोरै जाया आं ओरै गिदिङो खट' बेखौ नायनो फैदों आं जुखामखौहाय माबोरै जाखो दाखाल जावनानै दै होबाय दै होनानैहाय दा गांसोफोरा रज'फिनदों खोमासो होननानै आं नायनो गांसोआथ' रज'आखसै गोलै दङ होमब्लाबो गैया आङो नै बेबायदि नै गांसोआ नैबेखौ मा होनोलाय बेखौ जायोबो जाजायोबो बे जेखौ नायनो फैदोंमोन बेखौलाय नायबाय एबार भिडिअ'आवहाय कन्टिनिउ थाबाय थादो नायबाय थादो नायलांबाय थादो कग्रे गवा लावगोनसै एबार दे लास्ट ख्वाइस कुछ बोलना चाहते हो कग्रे गो बेखौ आङो एबार गोदागोनसै बेखौलाय मेरे दोननांगौ दानिलाय र' बेखौ गोदागोर खादानि बेसेरा दाउआ जे गाबबाय नाथाय मा खालामनो जानांगौ जायो सिथारनांगौ जायो नङा होनबा क्या करो गाइस मुझे भी अच्छा नहीं लगता ये मुर्गी मारना क्या बोलते हैं मुर्गी यार लेकिन क्या करे खाना तो पड़ता है ना किसी को तो करना ही पड़ेगा जोंनि गोदान मेम्बारा खौ दिनैहाय इंजेक्शन सुना लाबोबाय नै इंजेक्शन क्या हो गया कैसे हो भाई मा जादों नायना नै मा जादोंना औ निउ मेम्बार माथो माथो गाबदों इयो ना सुनाया सादों बिजि सुनाया सादों लोगोफोर बिजि सुनाया सादोंदां नै बेचारा नै कार्डनावहाय नै आरि लाङो फैदों जोङो मबाइल टु गुडनावहाय अर्डार खालामदोंनो फंबायफोरा कार्ड लाङो फैबाय আরেকটা ছিল এটা আসে না মোবাইল না হ্যাঁ ওটা মোবাইল এটা তো দুপুরে লোডে আছে দুইটাও একসাথে দেওয়া ছিল আচ্ছা স্যার এটা তো আগে নিয়ে দিয়েছি এটা নিয়ে নাই এটা যখন খুলবা না এটা ফ্লিপকার্টের না তো প্যাকিংটা পুরো দেখাও দেখে ভিডিও করে রাখো ঠিক আছে পুরো প্যাকিংটা দেখাও আগে সিল খোলা হয়নি কিছু হয়নি ঠিক আছে এই যে नहीं बिथांगा फैबाय अभी भैया देखे जा रहा है और सील पैक है अभी হইতেও পারে না দাদা কি গ্যারান্টি পাথর থাকতে পারে ভিতরে নাই রাঙাকো হকাবায় আরে ওজন আছে আইফোন আছে রে দুইটা এখানে হইতে পারে আইফোন যদি থাকে আমার একটা আইফোন 13 আছে রে ভাই চল টু গুড নি মাङा मालखौहाय सो बियो डुप्लिकेटबो खानो हागौ डुप्लिकेट माने अन्थाइफोरबो खानो हागौ दा इखौ आनबक्सिं खालामनोसै एबार भिडिअ प्रुफ थायो बायदि माङाया माबायदि जायो नुनो मोनसै एबार लोगोफोर बियो जाहैबाय रिफार्बिश्ड प्रडाक्ट बेखौहाय बानायनानै हरफिननो नामा अन्थाइ ओंखारबोनोबो हागौ नै बेबायदिला नाय लोगोफोर नै टु गुडनिफ्राय लाबो आरो अर्डार हरनायनि नै माङाया पक' F1 एकटाबो स्क्रेच गैया मानसिबो नायनो हागौ नै
True-Good-निफ्राय अर्डार खालामनायनि मबाइला स' नै वारेन्टि अखादों 6 मासनिखा मोजाङानो एफा गाज्रि नङा 6 मासनि वारेन्टि मोनो चार्जार मोनदों गासिबो मार मबाइला नै एकदम चकाचक मबाइल एकदम स्क्रेचबो गैया सिङाव माबायदि खयगोन सायावनो नायनो मिथिनायसै बाट आंलाय एकदम मोजां मोनबाय मबाइलखौहाय नायनानैहाय बेसे कतनि इसे 9,850 लादों only आरो गोदानाव एसे 25,000 दाम बर्थमान ने नै बापरे बाप मायदि मानसिफोर नै मा दै बेक्रि दे जाग्रोनो हागौ माथो नै बिसोरनि माबा जालायबाय आराम कम्पिटिशन माबा जाम्बुरा जानायनि जाम्बुरामोन फानजु होनानै जानानै लादों खालामबाय नै जोबबाय नायबाय दा एसे हालौनाय नै गैले जोबबाय नै बेसेबां दंबावो ओमफ्राय ने बे मानसियासो दायो जोङो नै दाब्रि बारियाव थाबायगासिनो दङ मानो थाबायदों खोथानि र' जोंनि लोगोनि सोरनि हाबा दङ दिनैहाय जाहैनो थांनांगौ बबावबा नै फंबायफोरा बिनानावफोर बिदाफोराबो दङ नै थाबायगासिनो दङ बे बिसोरो गासैबो थांदोंमोन जानोहाय हाबा नै बिनानावफोरा बिदाफोर बिनानाव नै बिब' सानै बिनानाव जोङो हाबायाव थांगासिनो दाहाय दिन्थिगोन माबोरै जायो जोङो नायद' लोगोफोर जोङो दुब्लि बारिया माबायदि समायना रमायना मा होनो जुखाम बागान दुम्बा बागान हनै नुबाय आरो थाबायगासिनोमोन आंनि आदा बिब' बिनानावफोरा गासैबो ओरैबो दल मोनसे ओरै दल मोनसे ओरै दल मोनसे ओंखायनो आं गेजेराव थांलायो ओइ नोंसोरखौ लाखानाय आंनो नै आं नानि समायनाफोरा नै हाबाबाय थाङो लोगोफोर दाबो फैयाखै नै दासो सिगां जादों गारिया बेहा थांदों जों हाबाबारियाव दायो नुगोनसै खोमसि जाबाय बेखौनो जेबो नुले मिथिबाय हनै दसे उनाव जोङो सिङाव हाबबाय लोगोफोर आरो बेहा हाबनानै जों जिरायबाय साहा लोंहोबाय जोंनो आरो बिस्कुट जाबाय मानोना एफाग्राब थाबायबोनांदोंमोन जा ओंखाम खुरबायमोन आरो एमोन बायदि ओंखाम खुरबायमोन उदैया हाथारलामोन मथा मथि 1 किल'मिटार थाबायनांदों नालाय बासनिफ्राय नामायनानैहाय ओंखाम जानायसै जोङो सफैनानैहाय जिरायनानै दान्दिसे जिरायनानैहाय नै दाना ओंखाम जानायसै ओरै दिन्थिहरला सोर सोर दं जोंनि ग्रुपआवहाय बयबो जों जाखांनानै दान्दिसे मोसानाय नायनानै लोगोफोर न'आव फैयासै स'
भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जाबाय ना थेवब्लाबो लास्टसिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो गुबुन भिडिअ लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय